खनायाव मा दं नों रजिया दं गोरबो खनायाव मा दं नोंनि महर दं आंनि मबाइल स्क्रिनाव मैगं खादा लालायनाय हावै सेन्देल गानलायनाय नों रजिनि वालपेपार दं आंनि मबाइल स्क्रिनाव मैगं खादा लालायनाय हावै सेन्देल गानलायनाय नों रजिनि जारहु महर दं गोरबो खनायाव मा दं गोरबो खनायाव मा दं नों रजिया दं गोरबो खनायाव मा दं नोंनि महर दं हिला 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 Ate gosai लकडाउन ना मा खालामनो ओंखायनो नोंसोरखौ एन्टारटेनमेन्ट खालामनो थाखाय जोङो बिदिनो भिडिअ कभार भिडिअ खालामनो सानदों रायजोफोर इन्जय खालामदो मोजां मोनोबा साबस्क्राइब शेयार लाइक खालामबानो जाबाय जोंथ' प्रफेशनेल नङा जास्ट ओरैनो इन्जयमेन्टनि थाखाय नोंसोरखौ खुसि खालामनो थाखाय दा बोथोरफ्राबो मोजां नङाना ओंखायनो आरो नायनानै इन्टारेस्ट लादो इन्जय खालामदो माबाफोर गोरोन्थि जायोबा अन्नानै निमाहा